हाथाय खला बाजार जादोंलै बगामाथि पिकनिक प्लेसआलाय मोनसिगोन पिकनिकनि नामायो मानजान जाजोबा औ सिगांजों माबा जादों नामा गाइस ये देख सकते हैं आप लोग व्हाट द फक Oh my god जामान जाम गोजा नायदो सिगाङाव माबाफोर जादों खोमा जामान जाम गोजा Oh guys wow mana guys tendang I don't know. Hey, Rukure Baba. Mana guys, tinggal. Dari mana? Hah? Rukure Baba, ये कौन सा कार हो गया यार? ये मजा दे. अरे बाबा साइड दे दो यार अरे भाई साहब क्या कर रहे हैं यार हाथ अबे मैं लंबा जाम यार क्या करूँ यार बिलो खाजामा नहीं ना गंदा नहीं अरे ये क्या कर रही है यार हाथ अरे साइड दे दो यार इधर से लो नहीं देखो नहीं जिंग बिराद बिलेंगुली नहीं इको बाबा साइड दे दो यार जोबोर गोलाव जाम जाबाय सिगांजों माबा जादों खोमा गाइस चलो अरे भाई ये क्या कर रही है यार हाथ से अरे लंबा जाम हो गया यार ये देख सकते हैं यार क्या हो रहा है यार आगे चलो चल सकते हैं यार चलो जेबर गोलाव लामायाव जाम जाबाय दा अरे भाई साहब ओरै हाबनो ओइ ओरै हाब दासो जाबाय खबर Ini asli saja boleh. अरे इधर से दीजिए अरे रुको और ये कहाँ से आ गए यार बगामाथिनि हालोदा जोबोर गोलाव लामा जाम गाइस Oh my god ini lali dia kalau nanti lagi apa nih lali ini चलो अरे मामा मजा दीजिए oh guys यार अबे ये देख सकते हो और है यार क्या हो रहा है कार बस दो पिकनिक ये देख सकते हैं बागडोर
malah mosagasino ini. Garis yang ini invest mati silai. अरे बाबा रुको यार ब्रेक करो हेलो नायनांगोन गाइस बगामाथिनि लामा जाम हाजार हाजार गारि दंफैयो ये देख सकते हैं आप लोग अरे बाप रे बाप ओ माय गॉड अरे मरिया ओइ माबायदि मोनखो बेराखौ माथो अरे यार Irtu Oi, apa lagi? Kenapa lagi? Wis terima parfum sendiri. Oh my god. Hagra-bonggra. Raw जायगा ओंखारलायाखै गाइस बेहाय ओरैबायदि गारि मायाव जानो नामा सिगाङाव नि जाहाय बे नैखौ ओंखारदोंब्रा अरे लामानि जाम अरे यार अरे बाप रे बाप ini आरोबाव वाव गेटआव माथो बिदिथ' निजिक ओरैलाय ओरै सोनांगोन चलो चलो हो गया फैबाय फाइनाली गाइस फैबाय बारग'बाय बगामाथि मोनबाय गाइस एमान गोलाव लामा जाम जानानै दङ बाप रे बाप जिबनाव बिदि ट्रेफिक जाम मोनफेराखैमोन गाइस दिनैसो फार्स्ट फेस केम खिन्थिनाय जायाखै अरे बाप रे बाप हालोदानो खाराब जाबायमोन ओइनै मोनबाय गासिबो गैला गेटजों थाङासै ओ माय गड Oh my god! गेटजों जोबोर गारि जाम जानानै दं बिनि थाखायनो जों गेटजों थांनो हायासै सिदा मोनसे बाहाय माबा लामा दं
गामिनि गामिसो नामा? बेनो न'खरफ्रा बर'बो दङ हारसाबो दङ बिदिनोसै आरो नांगोलबो दं ट्रेक्टरबो दं होननाया गासैबो समान ओ गाइस अरे ड्राइभारा फाग्ला जोंनिया औ इनै मोनसिगोन गाइस मोनसिगोन हाजोफोरखौ नुहुरांबायानो Oh my god फाइनाली गाइस मोनफैबाय जों दा ये देख सकते हैं आप लोग वाव हाजोफोरखौ नाय Oh my god गेटनि ट्राफिक जाम बाप रे बाप बगामाथि मोनफैबाय गाइस हाजोफोरखौ नाय Oh my god अरे ini nukor dong arre wow nukorफ्रा नायनाय नै लाइन सट kamu suka bicara? ओइ लासै लासै उदिसो ओइ नोंना wow दैमा जेनिबो आंखाल गैया wow ini नानी मोना चलो फाइनाली गाइस मोनफैबाय बगामाथि गुफुर हा मोनफैलायबाय गाइस गुफुर हा मोनफैबाय दिनथ' तमाम मानसिफोर तमाम अरे गाइस मोनफैबाय हो हे ब्र नायदो ट्रेफिक जामा हालोदखौ खाराब खालामदोंमोन वाव नायनो हागोन पिकनिक जाग्राफोरखौ वाव गाइस पिकनिक जाग्राफोरा सिगाङावनो दंफैखायो माथो गारिजों गारि अरे बाप रे बाप मिलियारनि नै पिकनिक जाग्रा वाव अरे ini selfie lah sekarang malah titit बाप रे अबे कॉपीराइट आ जाएगा यार गाना बंद करो वाव गाड़ी wah ini tanpa gaरि दङ Altra माबानि wow ये क्या हालत है यार भाई मा जादों माबा जादों नामा बल माथो माबा होलाया दं नै बाप रे बाप गाइस अरे करंट शॉट नायनो हागोन नै apa ini sinten malah dah दखानफोरखौ नायनो हागोन नै आरो फैनो दंबावो दखानफोर बेहाय नै बानायगासिनो दं दासो
सोरबा बानायगासिनो दं दासो बैग्रिगुरिखौ मोनफैदों गाइस नायबाय था दासो जागायजेनदों भिडिअआ वाव दाउबो फानबावदों नै गाइस दाउबो फानबावदों माथो हाथाय खला बाजार जादोंलै बगामाथि पिकनिक प्लेसआलाय अरे बाप रे बाप हाथाय खला जादों माथो बगामाथिया अरे ये देख सकते हैं रुको अरे बाप रे बाप अरे दखान गाइस नायनो हागोन होंगो दोंगो मानसिफोर वाव ब्लार जागासिनो दं बेखौ बाहाय माबा खालामदो दखान आयै बेदर हांनायनि वाव बेदर हांनायबो मोनगोन जोंनियानो बर' गोजा मादैमोना ओइ साइड करो यार जल्दी से अरे ini बेदरफोरा jarang थोड़ा जल्दी करके अरे किसने हुआ है ढीला अरे वो पब्लिक साइड दे दो यार ओ माय गॉड बासानो बास माथो गाइस आयै माथो थालिर बिफां खानानै लाबलायदों अरे आयु बेजोंबो नायनो हागोन नै बासानो बास बगामाथि पिकनिक प्लेसआ बगामाथि पिकनिक प्लेसखौ गाइस गोबां स्टुडेन्ट दंफैयो बेहाय अरे बाप रे बाप ये देख सकता है नायनो हागोन गारिजों गारि जाना दंफैयो बाप गारिजों गारि गोबां स्टुडेन्टफोरबो दंफैयो बेहाय हाथाय खला बायदिसो जादों माथो अरे बाप रे बिदिनो जाखावगासिनो दं पिकनिक